Hei malah mun kini nih, fैबायानो फैदो अलेन खारदो अजय आंनो फैसा एसे होलांनाय हेल' औ हेल' नों आंखौ दानो लोगो हम बबेहाय मा खोथा अजय नों मा खालाम सानखो आंनि लानाय रांफोरखौ माला हरफिन सानखो र' अजय नों मानो एसे थाखा दावरा आं लासैनो हरगोन ना बिदिजोंलाय बोरै जानो नों आंनो थाइसेबो रांखौ हरफिनाखै रांखौ हरनायाबा नोंखौ लांसै आं अजय बहा थांनायमोन आगै बाजै आं गामियावसो थांदोंमोन ओइ आगै आं नोंनो फंसे बाथ्रा खोन्थानो सानदोंमोन मा खोथा बाजै बुं दे नै आगै बे सेंग्राया नोंखौ फसायोनो सेंग्रायाथ' जोबोद हेन्डसाम बाजै अबे गामिनि बाजै ओजोंहाय जों गामिनि आरो सेंग्रायालाय नों नायनोबालाय आं गाबोननो लिंहरनो हायो आरो नों नायनोबा गाबोननो लिंहरथारनोसै आं फुङावनो ओइ अजय आं नोंनो मोनसे खामानि मावना होनि जोंहानि आजोलि बिबनांखौ आं नोंनो खालामना होनोसै नों गाबोन जोंहानि न'आव फैथार बे साला बाम्बुलाया मा एसे गोबाव खालामबाय थायो बे आंखौ खामानियाव सब समाय बेवहायनो नेबाय थानांगौ साला बेखौ साला बे साला बलेना बिराद लेडिस रखम जाबाय बियो सब समाय खामानियाव आथिखालाव दाना बिराद वाइट खालामहोयोब्रा कल खालामाबो हमलायबावासो बे आंनि फनखौ साला बेटाखौ मोनब्ला जोफोर गारगोनलां सालाखौ साला सुवादखौ दाना सोरजोंबा गेमस्रि मोनजोंसो थायो होननाय खोनादों आङो मानसियाथ' दाना आंजों लोगो जानायखौ गारबाय नामाब्रा बिलाय साला सुहादा येल' साला बुजाब आथिखालाव मा फन हमालाय नोङो आउट गयिं जाना दंलै मबाइलानो मा आउट गयिं ब्रा माबाया थांना दं बै स्पिकारानो थांना दं स्पिकार औ ओमफ्राय नोंनिजोंलाय मानोथ' हरा नोंलाय साला सुहाद है साला आं सुटिंआवसो दंहैयोमोनलै आब' गेमस्रिजों गेमस्रिजों औ साला दाहोना पार होनायनि थाग्रासैलां फैफिनगारदो साला मालायनि बेफोरबायदि खिसु खिसु थांबाय थानानै मा मोनो नोङो ओइ बुजाब अपसेट जाबाय नोंना बिदि होयो नामाब्रा सायोना
मोदला बे जोंनि सरखार गोदानाव नैयानिया स्किम फैदोंनो थिखा मावनो गोसो गैया नोङो बिगुर जोंफोरलाय बोरै मावनोब्रा थाखा फैसायानो गैयाबालाय बे बरखाग्रानि अजित माहाजोननिफ्राय रां लानानै जों थिखाखौ मावनोसैब्रा आं बेखौसो रायलायनो लिंहरदों नोंखौ नंगौ अ येस बे अजितखौ लोगो हमनोबाथ' बिसोर गामिनि सन्दनखौसो लोगो हमग्रोनांगोन सन्धन औ बिसोरनो आहा जा सानफ्रामबो थांबाय थायो बिदिब्लाथ' बिखौसो कन्टेक्ट लाग्रोनांगोन औ थौ बिदिब्ला थौ होमबालाय बारा दिरि खालामनांला थौ चालाव ओइ सोरिया ल'खो जालै बिजो बिदिलायाव फाला गोदोनि समाव मानो खाराखै चाला दै चाला सुवार साइलाय सफैबाय अजय औ सफैबाय फै जिराय फै औ जागोन जिरायदो अजय बेहायनो जागोन दे ओइ आगै मा बाजै आं बुंनाय सेंग्राया फैदों बेवहाय फै थांगौ बाजै र' जिरायथ' आं दै लायनि साहाबो फुदुंना लाबफा आगै बहा थांनो बेनो नोंनि खाबु जिरायथ' नों अजय दे साखो लोंदो ओइ आदा अ फंबायमोन मामोन माबा आदा आं बुंनाय बाथ्राखौसो नोंसोर सानैया सावरायनो फैदोंमोन आदा अ फंबायमोन आं बाजारावसो थांनो होनना ओंखारदोंमोन फै फंबायमोन जिरायफै बाथ्राखौथ' आदाया एसे मिथिखाबायबा औ मिथिखादों नै बे सन्दन फंबायानो आंनो खोन्थादोंमोन दादा गुबै खोथायानो जाहैबाय औ बर' बाजार टु बेटबारि रडखौ रिफाइलिं खालामनाय थिखाखौ जों मावनो नागिरदोंमोन अ बेनिखायनो आदा बे खामानियाव नों आदाखौ जोंजों मावफागोन साननानै जों खबर लानो फैदोंमोन खामानिखौथ' जुदि मावथारोब्ला सा ससेयाव जेबो उसुबिदा खालामाब्ला आहा फैसा हरनायाव जेबो उसुबिदा गैया हाब आदा जों बिदि नङाथ' औ आदा जों थगायनाय नङा जों खामानिखौ एक सादैनो मावगोन औ दे फंबायमोन बिदिब्ला जागोन आं फैसाखौ हरनायाव राजि आदा आंनो 5,000 रां नांगौमोन मानो इसेबां बुरजा रां नांगौ जाखो बिनानाव गोनांथि जादों आदा बिनानाव फैसाखौ नांगौ खामानियावल' बाहाय नुबायना फंबायमोन जोंहानि न'खरनि मानसिफोरा फैसाखौ माबायदि बाहायो गोनांथि खामानियाव बाहायखागोनखा नों न'खरनि बिबानगिरि हिसाबै बेफोरखौ खर'आव रुजुनना लाखानांगोनखा बेनिखायनोथ' बुंदों आं गोनांथि खामानियावल' बाहाय होननानै सोरथ' जानला मानला बाहायदों आरो आंनोबोथ' नांगोना स्कुटि गंसे गथ'खौ स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामनो देलै बिमा फिसा फेदेरनाया बेफोरबायदि नङा आंसो मिथिगौ लांलाय लाबोलाय बेसे खस्थ' मोनो ना गथ'सो सामलायनो ना खामानिसो मावनो साननैसो थानानै बायना होफैनोसैलां बाजै नों जेबो सिन्था खालामनांला
एबार आदाखौ जोंजों लोगोसे जोंनि खामानियाव लाफानोसै अब्लानो फैसा एगेर बेगेर फैसिगोन औ बाजै साननैसो उनावनो खामानिखौ जागायनोसै जों दे आदामोन रायलायनायफोरा जाजोब्बायथाय थांनायनि लाल खालामनोसै नामा आदा? थांनोसै खालामसै थौ दे बिदिब्लालाय थांसै आगैमोना दे बाजै दे औ दे फंबायमोन थांथ'लाय दे थांलायनोसै ओइ एब्र फाय अ फाय मा साला बाजैया दाबो गावदाङै दंब्रा ओइ साला सुवाद फसाखिथा माखोसो होनलाय ओइ अ येस जानला नङा दै जों गामि सेंग्राफोरा बुजागोनबो बिदिबालाय बोरै जानोब्रा गाज्रि माने गाज्रियानो नोंसिना बे साला अजिदा फैसा गांलां गथा थानोबो मानो बाया बियो खदाय गैयाल' होनना बुं नङा होमबा साला इमान गालां गथां दं गैयासो होनबावोब्रा मासि सेफ्रालि बिलाय थगायनांगौ अजिदखौ सालानि फैसाखौ थख' बख'नानै जाजोबनांगौ अया थौ थांसै थौ बेफोरबायदि माहाजोननिफ्राय बख'ना जायाबा सोरनिफ्राय जानांगौ अरा आदा मानसियानोथ' न'आव गैयोना गैया बहा थांदों बिलाय अ आदा ए नोंदाया गैया गावनि खामानियाव थांदों जिरायफै अ जागोन दे बाजै आदानाव कल हरबाय थाबाय जोङो कलखौ हमिखाय न'सिम फैथारबाय जोङो हामदों दे खामानिखौ जोङो थाबैनो जागायनो नागिरबायमोन रांनि एसे गोनांथि जादोंमोन आदाखौ लोगो मोननायबा मोजां जाथारगौमोन हेलौ अ फंबाय बे जोंनि 5 लाखनि खामानिया मैयानो रिसिभ जानो गोनांमोन फैसाया मा नों थगायनो थांबाय नामा बिदिबा बोरै जानो बिदिब्ला आङो सोमोन्दो होनानै बायलै ओइ लाबाय एसे जोहरनि आङो ओइ हेलौ फंबाय बे 5 लाख राङाथ' मैयानो रिसिभ जानो गोनांमोनलै नोंथ' थगायबायलै फंबाय जोंखौ खामानिखौथ' एखे लगे मावनानै रांखौ एसे मोजाङै बुजायलायनांगौना जोंनोबो बिदिब्ला बोरै जानो फंबाय दा बेलासियाव जोंखौ मिट खालाम नोङो फंबाय रांखौ हले जोंनोबो गथायनांगोन दोनबाय ए माथो ओइ फाग्ला बाजै बिदिब्ला थांथ'नोसै नामा जोङो र' आगैमोन मबाइल नाम्बारखौ होलांलाय दा नों दा फैब्ला कल खालामनो होगोन आं नो बाजै दे बाजै होमबा थाथ' होमबा ना थाथ' दे बिदिब्लालाय औ थौदो नों दसे थाथ'लाय दै लाना फैनां दखानाव नों मबाइलखौ लाखिथ' दे मा अजय अनजालिखौ मोननायखाय आंखौ दानिया खनसेबो गोसोखांला नामा नों जेबो खौरां लाथारला माथो नोंलाय आरो नोंनो हरनो गोनां राङा बेसेबांथो जाहैखो जेबो जिंगा दासि नों अजय गासिबो खामानियानो लासै लासै जालांजोबगोन
नो दैया अजय नोंहा जोंहानि बाजैजों मा सोमोन्दो दं आरो बाजैया नोंनो मानो रां होनो दं आजोलि नों मा बुंखो आं जेबो बुजियासै बुजिनानैबो बुजियै बायदि दिन्थिनानै आंखौ थगायनो दा सान नों अजय थार बाथ्राखौ बुं आजोलि बे बाथ्राखौ आं मा रावजों फोरमायनो अब्ला नों थार बाथ्रा बुंनायाव मानोथो बेफोरबायदि बुंखो बाजै आरो आंनि गेजेराव नों सासे गेलेगिरि फावथिनासो जाना दं बाजै आरो आंनो गोबां रां हरनो दं नाथाय मानो बाजै आरो आंनि गेजेराव गाज्रि सोमोन्दो दं आजोलि बाजैया आंनिफ्राय गोबां रां लानानै दोनदों बिनिखायनो नोंखौ आंजों सोमोन्दो खालामना गासै रांखौ हरफिननायनि रादाय लादों मा बाजैया एसेबां गाज्रि आखुनि मानसि आरो आं नोंखौ मा बुंबावनो अजय आं दिनै बाजैखौ बुंगोन आरो गासै बाथ्राखौनो आदानो खोन्थागोन नाङा नाङा नों बिदि खालामनाङा प्लिज आजोलि आजोलि मा खालामबावनांगौ आं दा हे माथो बोरमाया थाजाथारब्रा है है बे बोरमाखौ लांनानै फुरा 12,000 खौथ' लागोन आं हमजागोन ना हमजा जाखोब्रा बोरमायालाय मा हमजायालाय है है आपाना जाखोब्रा बोरमायालाय खै किल'सो जागोनलै खमायबाबो 15 केजि जाखागोन बे नोगोद 12,000 मोनखागोन आं है बे समावसो सोरथो फन लायखोब्रा हेलौ हेलौ आं जोबोद गिदिर खैफोदाव गोलैबाय हा माबायदि खैफोद नों आंखौ दा मोनायाव थाबैनो लांफैथारदो नोंखौ लायनो बिदिब्ला दा मोनायाव लायसै आं औ दे आं बेलासियावनो ओंखारखाना थागोन नोंजों आंजों मोजां मोनलायनाया अइखाना सना दुलुर दे बिदिब्ला दा मोनायाव लांफैथारदो लायथारनोसै आं दा मोनायावनो औ अके दे दोनबाय दे बे खामानियाथ' एब्रबासो अस्थाथारलै बेखौ मावनोबाथ' एब्रबखौसो लोगो लानांगोन आङो र' फनखौनो खालामनि आङो सोरथो कल लायखोब्रा रं नाम्बारसो नामा ओइ साला बलेनसो माथो बलेन हेलौ ग केमथा एब्रब बहा दं नोंलाय हेलौ आं अमा गोदागासिनो दं ओइ फाग्ला सिखा मावग्रा मानसियानो अमा गोदायो नामाब्रा बे जाबाय आंनि पार्सनेल बिजनेस ब्रा इये मोनसे स्पेशल खबर जाबाय नोंना मा खौरांब्रा अजितनि हिनजावखौ लायनोसैलां अजितनि बाजैखौ औ साला सुहा सिंजों सिं मा लाइन लाखोमाना दं नोंलाय है दाख्लैबावनो खोनाखादों नोंलाय नोंगौमोन ना औ जायखिया नों दाहायल' ओंखारफादों सानहाबनायनि उनावनो रातियाव येस अके आंलाय नोंखौलाय हेल्प होखायोना फाग्ला बिदिबाथ' मोजांसो दे होमबा ना अके जागोन दे अके दे दोनबाय बाय साला मालाय हिनजावखौ खावना होसो जायाबानो जाबायलै दिनै गिलायलांबायसोलां बे बलेनजों हिनजाव खावबायथाराखैमोन आं जिबनाव ओइ बलेन माथो दाबो मोनफैला माला ओइ आं मा गियाखै जाबावगोन नालै माथो एसे देरिलै फाग्लियालाय हे
माला मोनफैबाय नै फैबायानो फैदो अलेन खारदो